एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ गाजा गोमजायै बरायदों सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलआ। फैगौ 13 नबेम्बराव खुंजानो गोनां सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनै सालाकाथियाव बरायदों। सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलनि मावख'आव दिनै क'क्राझार जिल्ला इउपिपिएल, सालाकाथि ब्लक इउपिपिएल, क'क्राझार जिल्ला बिजेपि आरो एजिपिनि दैदेनगिरि मावथिफोरा बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ गाजा गोमजायै बरायो। हाबाफारियाव सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि मासि लानानै दैदेननायाव खुंजानो गोनां सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव निर्मल कुमार ब्रह्मखौ गोबां भटनि फारागथियाव देरहासार खालामनांगौनि थाखाय खामानि मावनांगौनि सायाव सावरायलायो। बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ उफ्रा बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि भट मोननायजों गावनि देरहानायखौ रोखा होननानै मिजिंथिनाय फोरमायो। थांनाय साननै आवगायाव जिहेतु आंखौ 31 नं सिडली विधानसभा समस्तिनिफ्राय एनडिनिफ्राय सासे केन्डिडेट हिसाबै फोसावनाय जाबाय आरो गिबियावनो बेनिखायनो आं एनडिएनि मुरब्बी सासे जोंनि असमनि गिबि मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो। लोगोसे साबायखर होयो आं एजिपिनि प्रेसिडेन्ट अतुल बरा बिथांनिसिमबो साबायखर बावो आरो गोसो गोरबोजों गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो आं बिटिआरनि मुरब्बी नङा थामहिनबा जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बड'सा बिथांनिसिमबो साबायखर बावो। लोगोसे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांनिसिमबो आं साबायखर बावो। लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट नार्जारि बिथांनिसिमबो आं साबायखर बावो आरो सासे भाइस प्रेसिडेन्ट जोंनि मानगोनां बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनिसिमबो आं साबायखर बावो आरो साबायखर बावो एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि केन्द्र कमिटिनि नेतृबृन्द बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। दासान्दि फोसावखांनायनि उनाव जिहेतु बे सिडली समस्तियाव मोनबा ब्लक काभार जायो। ओरैहाय 16 नं निसिमा, बिनि उनाव 14 नं चिरां दुवार, बिनि उनाव 15 नं काजलगाव, बिनि उनाव 13 चिरां आरो लोगोसे नै दा बेयाव 12 नम्बर सालाकाथि, बेफोर गासिबो काभार जाजोबो। आं अलमस्ट माने बे फोसावनायनि आवगायनिफ्रायनो गिदिंबाय थानाय जादों आरो दा फोसावखांनायनि उनावबो आं गिदिंबाय थादों। बेवहाय नुनो मोन्दों आरो मिन्थिनो मोन्दों जोंना ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि आरो बिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनाबो आरो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो सोद्रोमा बिथांमोनाबो गोबां जायगायाव गोबां स्तरनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो जेरैखि थाङा ब्ला माने गासिबो बे बाइ इलेक्सनाव इउपिपिएलनि दा आं बिजाथि हिसाबै आंनोनो भट होगोन होननानै बिथांमोना साखाफारा जानानै थाबाय। बिनि खार'ना बेखौनो आं नुनो मोन्दों, साननानैनो आं मिथिनो मोन्दों दा सोलिबाय थानाय जेनोखि गभर्नमेन्टनि जेनोखि बिजाथि, बे बिजाथिनो जुदि होआबा, गुबुन बिजाथिनो जुदि होयोबा बिथांमोना जेबो मोननाय नङा। खारन बिथांमोना काउन्सिलाव गैया, स्टेटआव गैया आरो सेन्ट्रेलावबो गैया। जोंहा बेवहाय काउन्सिलाव दङ इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे सरकार, मजबुत सरकार दङ। बिनिफ्राय गोबां रोखोमनि आसनि बिथांमोना मोनगासिनो दङ आरो मोनबावगोन बेखौ आसा थिदों। लोगोसे स्टेटआवबो जोंहा दङ सासे मिनिस्टार दं, केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोदा ब्रह्म आदा बिदा गेदेर दङ। बेजों लोगोसे एमएलएफोर दङ। बेनिखायनो आरो सेन्ट्रेलावबो जोंहा सानै एमपि दङ, रायजो सभा आरो लकसभायाव। दा बिनिखायनो रायजोफ्रा बा भट दाताफ्रा साननानै लादों खोमा, आंनि अनुमान गुबुनाव थाङोबा जों जेबो मोननाय नङा, खारन बिसोरनि आखायाव जेबो पावार गैया। गतिके बे दानि सोलिबाय थानाय इउपिपि दोलोनि जेनोखि बिजाथि बेनो होयोबा फैबाय थानाय समाव गोबां सुजुग आरो सुबिदाखौ मोनगोन बेखौ मिजिंथिदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव भट होनो थाखाय साखाफारा जानानै थाबाय। बेखिनिखौनो आं नुगासिनो दं। आं बिथांमोननि केन्डिडेट सुद्द बसुमतारीनोथ' आं शुभेच्छा जासियो। आं बिथांखौ आं मोजां जाथों, मोजाङै माने मोजां इलेक्सनखौ बिथाङाबो मोनथों। खारन बे डेम'क्रेटिक हादोरावथ' बयहाबो राइट दङ।
राजनिथि गेलेनायनि बयहाबो भट गेलेनायनि बयहाबो मोन्थाय दङ। दा बिथांमोनाबो बिथांमोननि लेभेलाव हयथ' नाजादों। रावबोथ' गेलेयोबा नाजायाब्लानो थानाय नङा। खिन्थु जों जेसेबां मोनगोन बिनि गोबां खमाव बिथांमोना भटखौ मोनगोन आरोखि। जों गाबोन फैगौ माने 24 थारिख जायो गाबोन 24 अक्ट'बर गाबोन फुंनि 6 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम बिनि गेजेराव जों नमिनेसन फाइल खालामनाय जाबाय।